फ्रेंड्स, मैया नगाव जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि 5थि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरनजन बसुमतारी बिथाङा माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों। थारैनो बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों बेखौ साफ्रोम बर' सुबुङा खोनासंनांगौ होननानै आं बुंगोन। थारैनो बिथाङा जोबोर इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों आरो बे आफादनि जि आइडियोल'जि प्रिन्सिपलानो माने बर' हारिनि सुबुंफोरखौ गासै बुहुमाव थानाय बर' सुबुंफोरखौ खौसे खालामनाय बे थांखिजोंनो बेखौ बानायनाय जादोंमोन, नङा होमबा? नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। बिथाङा बुंनाय मोननैसो बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंनो नाजागोन आंनि स्टाइलाव। नोंथांमोना मिथिखागौ गासै बाथ्राखौबो आङो बुंग्राया जेरै बुंनो बेबायदि बुंखाया, एसे सोलाय सोल' खालामनानै बुंखायो। स' नोंथांमोना नायबाय थादो, थारैनो माबा मोनसे गियान मोनगोन होननानै आं नोंथांखौ सानो बे भिडिअनि गेजेरजों। जानो हागौ बाथ्राफोरा माखासे पलिटिकेल लाइननि, थेवब्लाबो बेनि गेजेरजोंबो माखासे जोंनि मानसिफोरा बुजिनो गोनां बाथ्रा थायो होननानै आं सानो। स' नोंथांमोना थारैनो खोनासंदों। बिथाङा बुंदों मा सान्थि सुक्ति जानायनि उनाव, गोजोन थासारि फैनायनि उनाव सासेबो सिगनेटरिया जेलाव थानो नाङा, सरकारनि गोख्रों दाबि खालामदों बिथांमोना। आरो बिथाङा मा जे सासेबो सिगनेटरिया आरो लोगोसे जेसेबां एनडिएफबि बिथांमोना जेलाव दं बिसोर गासैबो उदां अख्राङाव फैजोबनांगौ होननानै सरकारखौ दाबि खालामहरदों। थारैनो बिथांनि थांखिया भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआरनि सरकारखौबो बुंदों। स' आंबो बेखौनो बुंगोन, सासेबो सिगनेटरिया, सासेबो एनडिएफबिया जेलाव थानो नाङा दिनैनि थासारियाव। आरो बिथाङा बुंबावदों बिकेडब्लिउएसिनि जौगानायनि थाखाय थाबैनो माखासे मावनांगौ हाबाफोरखौ मावफुंनांगौ आरो 300 कोटि जि रां दाबि खालामबोबाय थाबोदों बे बिकेडब्लिउसिखौ जौगानो थाखाय, बेखौबो सरकारा होनांगौ। मानो होनबा नांगौ बायदि फाइनान्स खालामाखै सरकारा दासिमबो। आरो लोगोसे बेवहाय इलेक्सन जानांगौ होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा, बिकेडब्लिउएसिनि माखासे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय सचिबालय बा अफिस बेबायदि माखासे मावखुलि गैयिनि थाखाय माखासे खामानिखौ नांगौ बायदि मावनो हायाखै, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो थारैनो बे बाथ्राया सैथोमार। बिकेडब्लिउएसिखौथ' जोङो माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनबोबाय, नाथाय बेनि जि कार्यकलाप, जि खामानिफोर मावफुंनांगौमोन बे मोनसेबो जायाखै, दासिम जेबो कार्यकरि जानानै फैयाखै, बेखौ बिथाङा बुंदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ दाबि दैखांबावदों मा सरकारनि फारसे, जे जि बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथायाव माखासे दफा मोनबोदोंमोन, नाथाय बै दफाफोरनि मोनफा मोननै मावफुंजादों, नाथाय मोननैसो इम्पर्टेन्ट बिथिङा नाथाय मावफुंजायाखै। जेरै बाउन्डारि कमिसन, माने बाउन्डारि बारायनाय, गामि थिसननाय दानख'नाय, बे खामानिया इसेबो जानानै फैयाखै। आरो बिथाङा ओरैबायदि बुंबावदों, बाउन्डारि कमिसना जेबो रिपर्ट बोआखै, बबेजों बारायगोन, बोरै बारायगोन, सिमाया बहाजों जागोन, माबे गामिखौ थिसनगोन, माबेखौ दानख'गोन, बेबायदि माखासे बिथिंखौ रिपर्टखौ होआखै। बिथांमोना माखासे सार्भे खालामदों होनना बुंदों, खामानियाबो मोगथाङाव जाना फैयाखै, बेबायदि बिथाङा बुंदों। स' बे खामानियाबो थाबैनो जोबनांगौ। आरो रन्जन दैमारि बिथाङा गोख्रों बुंदों मा जेलनिफ्राय गथारनांगौ, खारन सान्थि सुक्ति, गोजोन गोरोबथा, गोजोन थासारि फैनायनि उनाव रावबो सिगनेटरिया, सागान होगिरिया जेलाव थानाङा, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो बे जोबोर राइट बाथ्रा। आरो कार्बि आंलंआव 8थि बोसोरारि जथुम्मा इउबिपिअनि जानो थांगासिनो थादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि जि 8थि बोसोरारि जथुम्मा, बोसोरसालिया जथुम्मा, बे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव जानो थांगासिनो दं। बेवहाय बिथांमोना बर'नि जेसेबां आफादफोर दं, जेरै बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद, एबसु, अल बड' स्टुडेन्टस इउनियन, दुलाराय बर' फरायसा आफाद, नङा होमबा? बेबायदिनो माखासे धोरोमारि आफादफोर बर'नि, बेबायदिनो गुबुन गुबुन हादरनि बर' सुबुंफोर, जोंनि इण्डियानि आन्दाराव थानाय गुबुन गुबुन स्टेटआव थानाय बर' सुबुंफोर, जेरै माने वेस्ट बेंगल, बेबायदिनो बिहार, बेबायदिनो मेघालय, त्रिपुरा, अरुणाचल, बेबायदि गुबुन गुबुन स्टेटआव थानाय बर' सुबुंफोर, गुबुन हादर जेरै बांलादेश, भुटान, नेपाल, बा बेबायदिनो गुबुन गुबुन हादराव जेराव बर' सुबुंफोर दं, बै गासै बर' सुबुंफोरखौ माबोरै जाति हिसाबै थांना थानांगो, खौसेयाव माबायदि थानांगो, बेनि सायाव सावरायगोन। माने गासै आफादफोरखौ बेवहाय माने लिंहरगोन होनदों बर'नि। जेरै आं दासो नोंथांमोननो मोननैसो बुंलांबाय, बिदिनो एक्स बिएलटि, एक्स एनडिएफबि, सारेन्डार एनडिएफबि बा सारेन्डार खालामनाय, बेबायदि गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोर, बिथांमोननि आफादफोर, बेबायदि गासैबो आफादफोरखौ लिंहरनानै बेवहाय सावरायगोन जाति हिसाबै माबायदि खौसेथि थानांगौ आरो माबायदि बर' जाति हिसाबै थानांगौ। बृहत्तर माने गेरेमसा बर' माहारि बोरै दानो हागोन, गेरेमसा बोरै एसामिस असमिया माहारि दानो हागोन, बेनि सायाव सावरायनाय जागोन, बेबायदि बिथाङा बुंदों। जोबोर मोजां स्टेप होननानै आं बेखौ बुंगोन। दा बेवहाय साननो गोनां बाथ्राया जाहैबाय, गोदानै दाजानाय जि फरायसा आफाद BNSU, बेखौ लिंहरगोन ना लिंहरा खिन्थु बेखौ मिथिथ'नाय जायाखै। इउबिपिअनि सायाव सोनारसिगोन बियो, नङा होमबा? लिंहरगोन लिंहरा। बेखिनियाव आंनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंगोन, जा बेवहाय जि गासै बर'नि आफादफोर, गासै बर' रायजो राजाखौ लानाय, गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरखौ लानानै जाबायदि गेरेमसा हारि दानो थाखाय बेबायदि जि मिटिं जानो थांबाय दं, जारिमिनारि मिटिं जानो थांबाय दं, माने जथुम्मा जानो थांबाय दं, बे जथुम्माया थारैनो साक्सेस जागोन आंनि नोजोराव जेब्ला एनडिएफबिनि जेंनाया जोबस्राङो, अब्लानो थारैनो बर'फ्रा खौसे जानो हागोन होननानै आं सानो। मानो होनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव एनडिएफबिनि बे मोनसे जेंनाया जोबिया। रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गैया, मोनसे
माने गोदोनानै माने सु बायदि जानानै थादों बर' हारिनि थाखाय खौसेथिनि थाखाय मानो होनबा माखासे सुबुंफोरा रन्जन दैमारि बिथांखौ लानानै माखासे जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ लानानै माने पलिटिक्सबो गेलेदों लोगोसे जोंनि मानसिफोरनि गेजेराव मोनसे गोरोबलायै साननाय सृष्टि जादों माने मोनसे पलिटिकेल इशू बायदि जाहैबाय जाबायदि राम मन्दिरा मोनसे समाव कंग्रेस आरो बिजेपि आरो हिन्दु आरो मुस्लिमफोरनि गेजेराव पलिटिक्स जायोमोन नाथाय बै राम मन्दिरा जेब्ला लुनाय थांबाय कर्टआ फेस्ला होबाय बिदिनिफ्राय दा राम मन्दिरखौ लाना पलिटिक्स सोदोबखौ जों खोनालिया जोंनियावबो दा रन्जन दैमारि बिथांखौ लानानै पलिटिक्स सोलिबाय थादों जोंनि माहारिनि मानसिफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि सोलिबाय थादों माखासे नांलाय खमलाय डिबेट बायदिसिना राव बेबायदि गाज्रि गाज्रि बुंनाय बेबायदि सोलिबाय थादों थारैनो आंबो सरकारखौ बेखौनो बुंगोन आंनिफ्राय रन्जन दैमारि बिथाङा जुदि थाबैनो जेलनिफ्राय गयोबा बर'नि गेजेराव बेबायदि माने अदरकार पलिटिक्सआ माने सोलिनाय नङा गोजौ लेभेलाव जों एसेबाबो साननो हागोन खौसेथि बर' सुबुं आफादा जाबायदि बर' हारिखौ बृहत्तर माने गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय नाजादों बा बुंदों बिथाङा आफादगिरि बिथाङा बुंदों इउबिपिअनि बेबायदि बिथिङाव आं बुंगोन जे एनडिएफबिनि जुदि जेंनाया जोबमारोबा थारैनो बर'फोरा एसे खौसे जानो चान्स मोनगोन बा एसे एला जुदि दान्थे बिदान्थे जायोबाबो एसेबाबो जोंनियाव मोनसे फोथायथिया फैगोन बिनि उनाव आं बे बाथ्राखौ बुंगोन बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरनि मादाव मोनसे दफाखौ जुदि मावफुंनो हायोबा जोबोर थाबैनो अब्लानिया आरोबाव माने पलिटिक्स मोनसेया एसे माने गोजौ लेभेलथिं थांगोन होननानै आं सानो बर'फोरनि पलिटिक्सआ बे जाहैबाय मा बाउन्डारि एक्सटेनसन नङा होमबा एक्सक्लुजन अफ भिलेज इनक्लुजन अफ भिलेज बे मोनसे थासारिया जोंनि गेजेराव माखासे पलिटिक्स गेलेनो चान्स होबाय थादों आरो माखासे मानसिफोरा माने गावनो हमदों एसेबां सैथोबो जाजोबनाय नङा बे बाथ्राया बिनि अनगायैबो गोबां जाहोन थायो नोंथांमोनखौ आं दा सोंगोन मा खौसेथि बर' सुबुं आफादा जा मोनसे जथुम्मायाव सावरायनो थांबायदों बेबायदि आफाद आरो गुबुन गुबुन जायगानि बर' सुबुंफोरखौ लानानै मा बियो बर'फोरखौ खौसेथि जानायनि दोंसे दुरुङाव खाबथानायाव जाफुंसारनो हागोन जुदियावबाबो एनडिएफबिनि जेंनाया जोबाखै जुदियावबाबो माने बिटिआरनि बाउन्डारिनि जेंनाया सुस्रांजानानै फैयाखै मा जों खौसेथियाव फैनो हागोन नोंथांमोना कमेन्टआव लिरदो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरनजन बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्राखौबो बुंबावदों मा सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जायगानि बर' सुबुंफोरा बिकेडब्लिउसिआवबो बिकेडब्लिउएसिआवबो हाबाखिसै आरो बिटिआरआवबो दासिम थिसनजायाखै स' बेबायदि बिथिङाव बिथांमोना माखासे मोननो गोनां माने प्राप्य राइट्सखौ माखासे माने मुलाम्फा मोनथावखौ मोनाखिसै आरो मोननो गोनां माखासे माने मोनथायखौ बिथांमोना मोननायनिफ्राय गोजानाव थानांगौ जादों माखासे खहा सुफुंनांगौ जादों बिथांमोना बिकेडब्लिउएसिआवबो गैया आरो बिटिआरआवबो दासिम दाजाबजायाखै स' बे बाथ्राखौबो बिथाङा बुंदों आंबो बेखौनो बुंगोन थारैनो जुदि बाउन्डारि एक्सटेनसन जायोबा बे मोननै जायगाखौ बे मोननै बिश्वनाथ आरो सनितफोरखौ थाबैनो दाजाबनांगौ बेखौनो आं बुंगोन जानो हागौ बेखौ जों जुदि थिसननो हायाबा जुदि बिटिआरआव बेखौ थिसननो हायाबा थारैनो बे फिउचाराव जोंनि गेजेराव मा गावस्रा गावस्रि जानायनि जाहोन जानो हागौ होननानै आं सानो स' नोंथांमोना बेखौ मा सानो कमेन्टआव लिरदो जे बे मोननै जिल्लाखौ जुदि दाजाबदेरनो हायाबा बे मोननै ओनसोलखौ जुदि दाजाबदेरनो हायाबा थारैनो बर'फोरनि गेजेराव मोनसे गोरोबलायै फैगोन ना फैया नोंथांमोना कमेन्टआव लिरदो आंनि नोजोराव बे मोनथामा बर'फोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानायनि गेदेर जाहोन जानो हागौ फिउचाराव जुदि बे मोनथाम जेंनाया जोबा नोंथांमोना बुंदों सनितपुर आरो बिश्वनाथ बिटिआरआव दाजाबजानाय बाउन्डारि एक्सटेनसन गामि दाजाबनाय दानख'नाया जुदि नांगौ बायदि जायाबा लोगोसे एनडिएफबिनि जेंनाया जोबाबा रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गवाबा आरो गामि दाजाबनाय थिसननायाव अबयसे फिउचारावबो एसेबाबो जेंना थागोन मानो होनबा सोरबा बर' गामिखौ दानख'बाय होनना पलिटिक्स खालामगोन सोरबा एसामिसफोरखौ बांद्राय दाजाबबाय बेबायदि पलिटिक्स खालामगोन बर' नङि गामिखौ बांसिन दाजाबदों बर' गामिखौनो दानख'जोबगोन बेबायदि नंखायबो थारबो माने बेबायदि पलिटिक्सबोथ' फिउचाराव जानायनि चान्स थागोन थेवब्लाबो बे मोनथामा गेदेर जाहोन नंगौना नङा कमेन्टआव लिरदो